हेल' लोगोफोर, माइ नायफैदों आं नै आंनि माइ। मोजां नुयोबा कमेन्ट हर, लाइक हर। बारा मोजां जायाखिसै नै, हाग्रा खिलिजोब्बाय नै अखा गैयैनि थाखायनो। गुवारथार आंना माइयानो बेबो गासिबो हाग्रासो खिलिजोब्बाय नै। बारा मोजां जायाखिसै माइयानो, हाग्रा खिलिजोब्बाय। अबेबा अबेबा थैबावबायसो नै लाय। गुवारालाय गुवारमोन माइया, बारा मोजां जायासै देग्लाय। दैबो दं, हाग्रा अबेबा अबेबा थैलाजोब्बाय नै। खोथिया फिसा फिसायावनो गायनाय जाबाय नालाय बारा मोजां जाबाङाखिसै। दुखुनांथाव जाबाय माइयानो। आलि थेरला लांसां। आलि थेनां आलि। थैलाजोब्बाय अबेबा अबेबा। आलि थेदोंमोन आं नै बेलाय, दै थांग्रा हाग्रा जाजोब्बाय। गाबोन हाग्रा फुफैयाबा जानाय नंला। गाज्रि जाजोबथारबाय, थैलाजोब्बाय नै बबावबा बबावबा। अखा गैयिनि थाखायनो रानलाजोब्बायसो।